बर' हारियारि गौथुमफोरा बड'लेण्डनि दाबि आरो बिसायख'थि बियाब दाफुंनायनि सायाव हादरगिरिखौ लोगो हमदों। दिनै समबारखालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दिल्लीमा राष्ट्रपति भवनाव लोगो हमनानै थाबैनो आसामखौ बुखावनानै आलादा रायजो दाफुंनो दाबिनायजों लोगोसे थांनाय 20 जुनखालि भारतनि बिसायख'थि आय'गा बिसायख'थि बियाब दाफुंनायनि ड्राफ्ट डेलिमिटेशन फोसावनाया बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि जुनै थिखानाय संबिजिरारि दफाखौ दहाय होयैनि अजद होनाय जायो। बर' गौथुमफोरा हादरगिरिनो अजद होनाय बानबुंथिफोरखौ गोसो होनानै खोनासंदोंमोन आरो बड'लेण्ड रायजो दाबिनि सायाव साननो हनो थाखाय सोरखारखौ बिथोन होनोबो जबान होयो। बावैसो हादरनि बिसायख'थि आय'गा फोसावनाय ड्राफ्ट डेलिमिटेशनाव बड'लेण्ड इसिंनि एमएलए बियाबफोरा संबिजिर दफा बायदियै एसटि रिजार्भ जानांगौनि थाखाय इलेक्शन कमिशना रेसपन्सिबल होनानै बानबुंथियो। बड'लेण्डनि इसिङाव मोन 15 एमएलए बियाब दानाय जादों हिसाबै मोननै एमपि बियाब दाफुंनायनि खाबु दं होननानै हादरगिरिनो गोख्रों रावजों अजद होनाय जायोदि थांनाय 2009 मायथाइयाव फोसावनाय ड्राफ्टआव बड'लेण्डनि इसिङाव क'क्राझार आरो उदालगुरि मोननै एमपि बियाब दानाय जाखादोंमोन, नाथाय एसटि रिजार्भेशनल' खालामनाय जायाखैमोन। नाथाय दा समनि बियाब दाफुंनाय बायदियै बड'लेण्ड आवथानि बाक्सा जिल्लानिफ्राय मोननै आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय मोनब्रै गासै मोनद' बियाब फारियै तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव, टंला, उदालगुरि आरो माजबाद एमएलए बियाबफोरखौ भारत संबिजिरनि 6थि फारि बड'लेण्ड आवथानि बायजोनि एमपि बियाब दरंजों सरजाबनायनि सायाव खुद्रिनाय होयो आरो फाइनेल डेलिमिटेशनाव जाहाथे बड'लेण्डनि इसिङाव क'क्राझार आरो उदालगुरि मोननै एमपि बियाब दाफुंनाय आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमा भारत संबिजिरनि 6थि फारिनि गेजेरजों दाफुंजानाय हिसाबै बड'लेण्ड इसिंनि गासै एमपि आरो एमएलए बियाबफोरखौ एसटि रिजार्भेशन खालामनो थाखाय बिसायख'थि आय'गनो बिथोन हरनो बागै हादरगिरि मुर्मुखौ खावलायो। हादरगिरिया बर' गौथुमफोरनि थान्दैमोननि रग' रग' बानबुंथिफोरनि थाखाय गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिसायख'थि आय'गखौ बिथोन हरगोननि बाथ्राखौ बुंथियो। मख'नो गोनांदि हादरगिरिया बर' गौथुमफोरनि थान्दैमोनजों बेलासे 4:11 रिंगानिफ्राय 4:57 रिंगासिम गासै 46 मिनिट सम सावरायनाय जायो। गोदान दिल्लीनि हादरगिरि भवनाव बर' माहारिनि गासै मोनद' आफादफोरनि जानानै हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमहैनाय थान्दै हान्जायाव दंमोन फारियै अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मावफुं आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी, बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी, उदालगुरि सिटिजेन राइट मुभमेन्ट कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा फारियै गजेन हाज'वारि, गणेश मुसाहारि आरो लखन कछारी लोगोसे आगु एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि।